खुलुमबाय लोगोफोर, अफ्रिदैमारिनि सायाव ब्लेकमेल बेयो माबोरै जादों बेखौ आं नोंथांमोननो फोरमायनो थांगासिनो दं। फेसबुकआव आदा अफ्रिदैमारिनि नामाव फेक एकाउन्ट खुलिनानै एबा अफ्रि जाफ्लानानै मोनसे एकाउन्ट बानायनानै बे एकाउन्टनि गेजेरजों बेबायदिनो माखासे गाज्रि खामानिफोर मावदों। खामानिया बेनो माने माखासे मानसिफोरनोहाय गाज्रि मेसेजफोर हरदों बेखौहाय आङो मिथिनो मोनदों आरो बेजों लोगोसे बे फेसबुक पेजआव आदा अफ्रिनि एबा नैबे जेखौ नाय नोंथांमोना नैबे स्क्रिनाव आं नोंथांमोननो होदों बे जाहैबाय नुदों अफ्रिदैमारि बे जाहैबाय आदा अफ्रिनि फेक एकाउन्ट बे बाइकआव जेनाखि गसंनानै दङ प्रफाइल बाइकआव गाखोनाय बेयो जाहैबाय फेक एकाउन्ट बेखौहाय सोरबा सुबुङा एबा सुबुंफोरा बेखौहाय बिनि नाम लाफ्लानानै एकाउन्ट खुलिनानै मिसइउज खालामगासिनो दङ। बेनिफ्राय आदा अफ्रिनि अरिजिनाल एकाउन्ट एबा जायखौ गाव बाहायो नैबे जाहैबाय आदा अफ्रिनि नैबे अफ्रिदैमारि बे जाहैबाय रियेल एकाउन्ट जेरावहाय 5K फ्रेन्ड्स दङ नै 5000 फ्रेन्ड्स आरो फलोवार्स दङ बे जाहैबाय अरिजिनाल एकाउन्ट आदा अफ्रिनि। बेनिफ्राय खोथाया मा जादों दा नैबे फेसबुकआवहाय नंखाय प्रफाइल खुलिनानै आदा अफ्रिनि मुङाव आदा अफ्रि जाफ्लानानै माने माखासे मानसिफोरनो मेसेज हरदों, गाज्रि मेसेजफोर हरदों। माने बेबायदिनो माखासे हिन्जाव लेडिस मानसिनोहाय माने गाज्रि मेसेज आजिखालि माबायदि मेसेज जानो हागौ बेखौ नोंथांमोना मिथिखायो, बेखौ आं फोरमायले। बेनिफ्राय आदा अफ्रिया बेखौ जेबो मिथियामोन जेब्लानाखि बै मेसेज हरजानाय सुबुङा आदा अफ्रिखौहाय कन्टेक्ट खालामफिननो मोनो अब्लासो बियो क्लियार जादों दे बियो आदा अफ्रि नङा। बेनिफ्रायसो आदा अफ्रियाबो मिथिबाय जे बे गावनि मुङावहाय बेफोरबायदि गावनि मुं लाफ्लानानै बेनि फट' होनानै नंखाय एकाउन्ट खुलिनानै बेबायदि मिसइउज खालामगासिनो दङ, गाज्रि मेसेजफोर हरगासिनो दङ होननानै मिथिनो मोनो। मानि थाखाय खालामदों बेखौ मिथिथ'वा, खिन्थु सोर खालामदों बेखौ आदा अफ्रिया अलरेडि फाइन्ड आउट खालामबाय होनना बुंदों, माने मिथिबाय। दा मिथिनायजों लोगोसे आदा अफ्रिया बे सुबुंखौ एबा बै सुबुंफोरखौ जायफोर लोब्बा दं बिसोरखौहाय FIR होनाय जाबाय अलरेडि। दा बेनिफ्राय उनाव मा जालाङो बेखौ जोङो मिथिगोन। दा खोथाया जाहैबाय लोगोफोर, जों सांग्रां जानांगौआ बे जायफोरा आदा अफ्रिखौ मोजां मोनो एबा बेनि भिडिअफोरखौ नायनो मोजां मोनो एबा आदा अफ्रिखौ मानसि हिसाबै मोजां मोनो एबा बर' हिसाबै मोजां मोनो एबा बै समावहाय बर' हारिनि थाखाय मावबोदोंमोन गसंबोदोंमोन खुनुरुखुमैब्लाबो, दा बेफोरबायदि साननानै आदा अफ्रिखौ मोजां मोनग्रा सुबुंफोरबो दङ। नोंथांमोना नैबे प्रफाइलखौ सिनायनानै लानाया मोजां, नैबे फेक, नैबे नंखाय, ओमफ्राय नैबे अरिजिनाल। दा बेबायदिनो ससियेल मिडियानि गेजेरजों आजिखालि नैबे आदा अफ्रिदैमारिनिल' नङा गुबुन गुबुनफोरजोंबो बेबायदिया जायो। इनसिडेन्ट जाथायफोरखौ जों मिथिबोबाय नुबोबाय जे माखासे बेबायदिनो मोजां मानसिफोर एबा दैदेनगिरिफोर धोरोम गुरुफोर बिसोरनि नामावबो फेक एकाउन्ट खुलिनानै बेबायदिनो माखासे मानसिफोरखौ थगायनानै खावलाय हरफ्लानानै आं प्रब्लेमाव गोग्लैनानै दं होननानैहाय फैसा खावलायहरदो नै बेबायदि। आरो जोंनि गेजेरावबो जुदि बेफोरबायदि मेसेजआ फैयोब्ला बा बै जायखौ जों फोथायो जायहा जोंनि दैदेनगिरि बिसोरो माबा मोनसे उसुबिदायाव दं होननानै खावलाय हरोब्लाथ' जों निस्सय हेफाजाब होनो गोसो जायो। दा बेनिखायनो बेबायदि खावलाय हरनायखौबो सोरनिबा मोजां मानसिनि प्रफाइल लाफ्लानानैसो खावलाय हरदो नालाय, दा नै बेफोरबायदि फेक एकाउन्ट खुलिनानै खावलाय हरफ्लानाय एबा खावलायनायफोरखौहाय जों मोजाङै सिन्था खालामनानै नायग्रोनानै बुजिग्रोनानैसो जोंनिफ्राय पेमेन्टखौ बै माबा UPI ID गुगोल पेफ्राव बिहरो, बेंक एकाउन्ट नाम्बाराव बिहरो, नै बेफोरबायदिखौ मोजां सिन्था खालामलायनानैसो जोङो होनांगौ। मानो होनोब्ला गोबां मानसिफोरजों बेफोरबायदि जाथाया जाबायबो जानो हागौ आरो सोरबा गोसो थोफ्लाग्राबो दं, माने फेक एकाउन्ट खुलिनानै गोसो थोफ्लानानैबो रांफोर माने देख्ल'नानै जाग्रा नै बेफोरबायदि गोबां आजिखालि जोंनि ससियेल मिडियाफोराव स्पेसियेलि फेसबुकनि गेजेरजोंहाय नै बेफोरबायदि खामानिखौ सोरबा मावगासिनो दङ। दा बेनिखायनो जोङो सांग्रां जानाया मोजां
आरो जाय सोरबा सोरबा बेफोरबायदि खामानिखौ मावो बिथांमोनाबो माने बिदिखौ मावनाङा आरो नोंथांमोनखौहाय हमनोबो आजिखालि गिदिर बाथ्रा नङा आजिखालि मानो होनोब्ला नैबे टेक्न'लजि जुग टेक्न'लजिया जेसेबां डेभेलप जादों बेबायदिनो टेक्न'लजिखौ कन्ट्रल खालामनो हानायाबो डेभेलप जादों मानो होनोब्ला गभर्नमेन्टनिफ्रायबो बेफोरबायदिखौ ट्रेक खालामनो थाखाय बेफोरबायदि राहाया आजिखालि दंखायो दा खारग'नो हाया सानसे खारग'नो दा बेनिखायनो लोगोफोर जाय नोंथांमोना नायदों बेखौहाय शेयार खालामदो भिडिअखौ बयबो मिथिथोंसै बुजिथोंसै माखासेफ्रा मिथिया दासिमबो बेफोरनि सायाव एलार्ट नङा बे हिसाबैहाय माने जायफ्रा मिथिखायोब्लाबो माखासे समावहाय मा जायो बिजि जानानै ओरै सानस्लाबमा हस्लाबमा नै बेफोरबायदि खामानिखौ मावफ्राङो एबा फैसाफोर सोना हरफ्राङो बा माबा मोनसे खालामफ्राङो दा बेफोरखौनो आङो शेयार खालामनो होननानै दिनै नैबे गुसुं भिडिअखौ बानायबाय लोगोफोर एसेनोसै गोजोन्थों।